आब' गुमिया सहैबाय। आब'लाय माबा गुमिया आंनो साइकेल लाबोगोन न' साख्रिनिफ्राय फैबोला? सहैथ'वाखैनो। ए आंनो साइकेलखौ लाबोमारगोन ने गुमिया? हा आब'? औ लाबोगोन, नों मोजाङै फरायनांगोन। मोजाङै पास जाबोला मोजाङै फरायब्लासो लाबोगोन गुमिया। मोजाङै फरायखासिगोन। दाथ' आं स्कुलावबो थांखासिगोन ना दिनै। औ नों हारसिं थांदो राजा, आं सम मोननाय नंला। बे न'फोरखौ एसे फाहामनांगौ दंबावो ना। आबो जाना लाबोनांगोन आं, माबा माबि खालायनो दंसोयो। नों हारसिं थांदो। ओमफ्राय मास्टारफोरनो मोजाङै खिन्था दे। सारमोनाथ' मिथिखादों र' खोथाखौ। मैया हेडमास्टार सारखौबो लोगो मोन्दोंमोन आङो, खिन्थाखादों, रायज्लायखादों। खिन्थागोन। सारमोनाबो मिथिखादों ना जोंहानि न'खौ सावना होदों होननानै सिखावा? औ मिथिदों। आब' नों दिनै सिबनो मानो थाङासै? थाङासै आं दिनै, गाबोननिफ्राय थांगोन होनना बुंखादों ना। ए आब' नों गुमैया फन खालायबाथाय आरो बुंबावदे साइकेलखौ लाबोनाय खोथा बुंदे, नङाबा गुमैया बावगारगोन। बावगारा दे। थांदों नोंसो, नोंसोर गुमैया साख्रिया जायाखैयानो, ट्रेनिंआवसो थांदों। बेयावनो साइकेलखौ लाबोयो। लाबोगोन दे उनाव। नों बेखौनो सानबाय थादों? औ बावगारबा हरखाबनो बावगारनानै थाबनो फैना होबा आं साइकेलखौ मोननाय नङाना। बेनि साननाया। दे खिन्थागोन दे आङो। दे थां, आं ओंखाम खुना दोनहैदों, नों जाहैदो। थाबनो स्कुलावबो थांदो। नों जाया? आं जाथ'वा, बे हाखौ जावैनि एसे लाबोना फैनि। आखाइ सुना फैनि र'। इसिबां मावनो गोनां खामानि दङ, मावख'नोनो हाला आं। मा साफा खालायनांगौ दङ। नोंदाया थाब्लादा बेरेफुं बुंसिगौमोन, आबै लाल साहाजों मुरि गोरान जानो दे होननानै। गोसोसो खांबाय थादों आं, मा मोनखोबा। आबै फन खालामा मानो नोंदाखौ, मा मोनखौ? मोनाखै खोमा, दा ट्रेनाव उन्दुनासो दं खोमा बिसोरो, बेरेफुं। दा दसे उनाव हरगोन र'। आबै बेफोरबायदि साख्रिफोरा बोसोराव बे सुथि मोनो ना मोनाहाय आबै? मासे फैनो मोना खोमा ना? बोसोराव मोनो खोमा, नाथाय बोसोरनि हिसाबाव मायबा दङ बिसिनिया, सुथि मोनो बेबायदि होननानै आरो मासे दानफ्रोमबो मोननाय नङा। होमब्लालाय आबौ गुथाला बोसोरावसो खेबसे फैगोन आरो ने? बिसिनिया माबायदिथाय मोजाङै मिथियाना, जायखिजाया बोसोराव सुथि मोनो आरो। बेनिफ्राय मा हिसाबाव मोनोबा? बेनिफ्राय दादि नोंदाया ट्रेनिंआव दादि थांगोन, बेयाव फैसा मोनगोन ना मोना? जेनेबा फैसा होयोना होआ सरखारा बिसिनो? आं मिथिया आबै, माबायदिबा। दा आदायासो खिन्थाहरबासो उनाव मा खालायो मा मायो बिसिनि रुल रेगुलेसनफ्रा माबायदि थायो, मा खालायो, बेफोरखौ आदाया खिन्थाहरबासो मिथिसिगोन। औ बेनिफ्राय आबै माबा आरोना, बिसोरो जंगालावसो थायो आरोना? जंगाल माने गासैबो गोलैया खोमा जंगालाव, खायसेयासो गोलैयो खोमा। आरो ओरैनोबाबो आं मिथिनायाव डिफेन्सनि साख्रिफोरा जेनेबा दाबसे जायगायावनो दोनखाया, बिसोरखौ सोलायबाय थायो। अबेबा सोरबा हाग्रा गेजेराव गोलैगोन, सोरबा बर्डाराव गोलैगोन, सोरबा टाउन गेजेराव गोग्लैगोन, बेबायदिसिना गावबागाव खाफालसै आरो। बेनिफ्राय नोंदायालाय माबा बे दावहा नांनो थाङो जि जुथ' जायो, बेफोरावबो थांनांगोन नामा नोंदाया? औ थांनांगौबो जानो हानाय, मा थिग माब्ला मा जायो, बेफोर साख्रि आरो बेबायदिनोखाना। बे मोनसेखौनो दुखु मोनो आरो। सासेल' फिसाला बेबायदि गोजानाव एंगार हरनाया बिराद दुखु नांथावलै बिमा। नोंहालाय मानो ओमफानि दुखु नांथाव जादों? मा अरजादों नोंहालाय बेफोरखौ दुखु मोनलाय सोर नोंलाय बिसोरलाय? सोर दुखु मोननोबो मोजां मोननोबो? नोंहालाय मानि ख्लाब बेफोरखौलाय? बुंदों आरो बै खोथाखौ, जायखियानो जाया मानो, न'निबाबो मालायनिबाबो। नै बिमा, साननैसोनि उनाव हाबिलानियाव थांनो नागिरदोंमोन जोंफोरो, खबर लानो हाबिलाखौ। मा बिमा खर जानायनि थांदों नोंलाय बेयावलाय? आरो मा बिमा खर जानायनि खोन्थादों आंनि सिगाङावलाय? नों आंनि माबा मानो खिन्थादों नोङो? माबा नों आंनि बाथ्रा खोनासंगोन नामा? आं थांना होनना बुंबा नों थाङालासिनो थागोन नामा? सेवनाय खुगा लानानै, सेवनाय मोखां लानानै जानला मोनला मोसानाला आं सिगाङाव, सोरबा थाङोबा थां, आंनि सिगाङाव बुङा बेफोरखौ। औ नोंनावलाय मानोथो सोंनांगौ, मेलेम गैयि मानसिनियावलाय। नोंसानो मेलेम दङ, नोंहाल' मेलेम दङ। मास्टार गावखौनो खोब माबा बायदि मोनो खोमा, मास्टारखायनो दुगामारा। गोरोन्थियावसो हाबा जाबाय आं नों बोरायजों। दासो बुरैनानै बेफोर बाथ्राखौ बुंनो फैदों, खोब महर गोसाखाय बिखौ सोरबा सेंग्राया लांगौमोन। नोंजों फैनानै सान्थि, आंहा सान्थि गैया साला। नोंनिख्रुइ बेसेबां धोनि मानसिया नायनो फैदोंमोन आंखौ, मिथिबाय? नोंजोंसो फैबाय आङो, मास्टार बोरायजों। आंनिख्रुइ बेसेबा बोरायसि नोङो, मिथिबाय? फिसाजो बोसोनसि आङो। जाम्बि हिनजाव, खुगा गेसावसो नोंबो, जानला मोनला बौखिजायो। हां गेसाव नोंनो सनानि दैजों लुजानाय दे, बिराद साफा जोंखोल। संना जाबानो जाबाय दिनै ओंखामखौ, न'आव थांखागोनबो आं दिनै, जाबानो जाबाय। आंसो सेवनाय ना, जाबानो जाबाय दा संनानै। सानदोंमोन संना गालांगोन आं होननानै, नै नोमफायाबो संना गालांला, पाप्पि हौवाया साला। आइ लैथो, नोंदाया सहैबायना सहैयाखैबा?
सहैथ'आखैनो आं आदाखौ फन खालायदोंमोन बेलासे सहैगोन होनना बुंदों। औ गोजानबो ना जायगाया उत्तर प्रदेशआव नङा होमबा? औ इउपिआव। नों दा गैयैखाय सिरि मोनथारदों। दा सानजौफुआव फैनानै ओंखाम खुरदोंहाय होननानै बुंफैगौमोन। औ आंबो गोसोखांदों आदाखौ। दाबा सहैनायनि उनाव मोनजागोन ना मोनजाया मायबाफोर होगोन ना होआबा बिसिनि ट्रेनिं सेन्टारनि बे जायगाफोरावबा माबायदि मालाय जानाय लोंनायफोरा। बेबायदि जानला मानला समाव होआ खोमा बिसिनालाय रुल थायोना मालाय। मैयाबो बोथिसेल'सो जादोंनो ट्रेनाव सानजौफुआव। दाबा दिनैबा जादोंना जायाखै। दहाय आं फन खालायबा जाया होनना बुंदोंमोन बियो। मोनथिखागौ आं बिखौ बियो ट्रेनाव बेबायदि गुबुन जायगाफोराव ओंखाम जानो नागिरखाया। रानना थानांबाय आरो गथ'आ। मोजां जागोन दे बिसोरो हटेलफोराव मोनहैखासिगोन खोमा। गथ'आ न'खौ लुनो होननानै लाहार फाहार खालायदोंमोन। गावनि गोसो बायदि बानायगोन देखायगोन आं होननानै बुंदोंमोन। अबाव न'खौनो दांनोनो मोनलाङासै माथो मानसियानो। न'खौबो लुनो होननानै बेसे मा लाबोखौ गावआनो गावनि बायदि लुगोन होननानै दा मानसियानो गैला। आंनि बायै न'खौ बानायनांसिगोन। औ नों दाया बुंदों ट्रेनिंनिफ्राय फैनायनि उनाव हाबिलाखौ लाबोगोन होननानै। दा न'खौनो खानायानो जायाखै माथो। गावआनो गोसोबायदि खागोन होननानै बुंदोंमोन न'खौ। मोनथियामोनबो ना साख्रिया जागोन होननानै। दाबोलाय ओरैनो खाना दोनबानो जासिगोन आरो। गावलाय दा अबावथो हाबावनो। नै हाबिलाखौबो फन खालायनाय खबर ला। गाज्रि मोनगोन ना फन सन हराबा। मोजां मोनो एसे फन हरबाय थाबोला। फन खालायनाय दा। आंथ' रायज्लायखायो वाट्सआपआवबो मेसेज हरखायो। नोंसो गेजेर फन हरनांगौ। हरगोन र' थेवबो नों दाहाय हरनाय। मा बुंनो बिराज आं मानसि नागिरबाय दङ न'खौ एसे फाहामना होथों होननानै। बेराया थारमाने गुख्लायनाय बायदि जादोंना उनथिंबो। खामानि मावग्रा मानसिखौनो मोनला। आंबो रोंबाङा बेफोरखौ मावनो। र' मानसि मोनाखै ने। र' सासे दङ र' सकआव। आं सकआव थांनो नागिरदों र'। बेखौ नुबाथाय आङो फैनो होगोन दे। औ खोन्थालाय बिराज दिनैनो फैनो हो। आं थारमाने सानदोंमोन दिनैनो फाहामनो हानायमोनबा मोजां जागौमोन। आं थारमाने खामानियावबो थाङाखैना दिनै। गाबोननिफ्रायसो थांगोन। अ देनाय आं नुब्लाथाय दे आं मायबा मोनसे खालायगोन दे। सोरखौबा नङा सोरखौबा आं माबा हरगोन दे थिनहरगोन दे। औ बेनिफ्राय बिराज मा जाखो सिखाव हमनाया? माथो माबाया नोंसोर सोरबा सिखाव नुदों होननानै बुंदोंमोननो। औ बे जाख्लाया बुंदोंमोन र'। बे सानखालि नोंसिनि न'खौ सावना होखालि बिनि माने सानाव माने सोरखौबा नुदों होननानै बुंदोंमोन बियो। सिनायफेरै मानसि दारि थालायनाय बेबायदि होनना बुंदोंमोन बियो। नंगौना नङाथाय? माबिया नुमारदों आरो बेबायदि? औ नंगौना नङाथाय बुंदों माथो। सोरबा दारि थानाय बेबायदि दारि दंमोननो मानसिया। गेंग्राग्रा मोननो दाखु बायदि नुयोमोननो। बेबायदि बुंसोदों माथो। नंगौना नङा बिनि खोथा? ए बेनिफ्राय आरो गुबुन जेबो माबा मोनबावाखै जेनेबा जेबो मिथिबावाखैना नोंसोरो? मोनथियाखै। बेनिफ्राय बे खाथि खाला गामिफोरावबो सोंदों बेबायदि मानसि नुनाय नामा होनना नुवाखै होनना बुंदों। आरो खाथि खालायाव नोंसिनि न'आव जेब्ला अरा नांदोंमोन बेनि माने सिगां बे सानखालि बा बिसोरनि सिगांफोर अबावबा सिखावफोर जादोंमोन नामा गामि खाथिनि मानसिफोरनाव जेनेबा मिथिना सिखाव जाबा रावनावबो जेबो सिखाव जायाखै होनना बुंदों माथो। आंनिबा बे सिखाव नङा खोमालै बिराज। सिखाव नङा? आंनिबा सोरबा मिथिखानाय सिनायखानाय मानसियानो नामा? जानो हानाय बेबायदिबो। नाथाय सोरबा सिनायनाय मानसिया दा मानो बेबायदि खालायनो खोथाया बेसो जाबाय। नों ओजों खामानि मावनायाव बा गामिनि खाथि खाला मानसि बा बे गामिनि सोरजोंबा नांज्लायदोंमोन नामा? आं बिराजनो थार बाथ्राखौ खिन्थानो हानाय नङा। आं जाख्लाजों नांज्लायनायखौ। नङाब्ला बे बाथ्राखौ मिन्थिब्ला बिसोरनि खुगानिफ्राय खोनाबा जाख्लाया खारखागोन। हाबिला नांज्लायदोंमोन नामा सोरजोंबा? ओहो नांज्लायाखै आङो। नांज्लायाखैबोबा होनबा बेखौथ' हमनो हायाखै र' जोंफोरबो। खारग'आ र' बिखौ हमथारगोन जोंफोर सानसेबाबो। हमनांगोनथ' र' बिखौ। हमाबा बेबायदि थाबाय थाब्ला बिना साहसआ बांद्रायगोन ना। बिखौ हमथारगोन। गुथाल अबाव दं नोंलाय? सहैबायना सहैयाखै ट्रेनिं सेन्टार? दासो जोंफोर रेलवे स्टेसन मोनबाय। दानिल'सो ओंखारदों। नोंलाय माथो खालायदों? आंबो नै दखानाव थांनो होनना फैदोंमोन। बेनिफ्राय दालाय बेसेबां गोजान दंबावो सहैनो? थांबावनांगोन एसे। खामला नागिरदों होननाया मोनबाय? खामलाखौनो मोनाखै। बेनिफ्राय आंनो बे हा एसे जावनानै उसुन्दायाव होना होबाय। दा बेराया एसे माबा दङ आरो। बेखौबो मोनाबा आंनो माबा मोनसे खालायनांसिगोन आरो। नोंसोर गामियावलाय मा खामलाखौनो मोनालै? आं माजों गामिनिफ्राय एंगारहरनांगौ नामा? एंगारहरनांगौबा आं बाबाजों थांनो होगोन सानसे।
नाङा दे नांथ'वा। दे होमबालाय एसे मायबाफोर जाहैनि बे लोगोफोरा ओंखारलांबायानो। दे दोनथ' आं दाहाय फन खालायगोन दे सहैबा। दे न' फन खालायबाय सहैबाय होननानै? औ खालायाखै र' दाहाय खालायगोन। दे होमबालाय जाहैथां। औ बिहामजो ओजोंथ' बर' मानसिबो लोगो मोननाय नङा खोमा ने? लोगो मोननांगौ सानैसो दं होननानै बुंदों माथो। दा माबा आरोना गुबुन गुबुन हारिनिबो मानसिफोर लोगो मोनसिगोन बेयाव। जोंना बर' गथ'फोरा खमानो दं खोमा ने बिहामजो? औ बारालाय अबाव थानो साफा सानै जागोन आरो। आयै आयै मा जाखो? आदाया सहैबायनो ट्रेनिं खालायनाय जायगायाव। ए सहैबायनो? बेनिफ्राय दा मा खालायनो होदोंनो? मा खालायनो होदोंनो? खारनो मायबानो होदों नामा दानो? दासो सहैनायनो। औ दासो सहैदोंनो। मानो खारनो होनो दालाय? दिनै नङा गाबोननिफ्रायसो खालायगोननो। मायबा मायबि टेस्ट जागोननो। ए ओंखाम जादोंना जायाखैबा? सोंनो हादे ओंखाम मोनजादोंना मोनजायाखै? जादोंनो। थारमाने गाबोननिफ्रायसो जासिगोन आरोना खामानिफोरा? औ